Hello viewers, welcome back to my YouTube channel Meenakshi Speed. नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान ब्लग भिडिअ फिन खेबसे बरायहरनाय थाबावबाय। ब्लग बानायथाराखैमोन आं, ओमफ्राय दिनै बानायलायबाय नै। ओरैनो आङो लामायाव लामा थाबायलांगासिनो भिडिअ आपल'ड होनो थांगासिनो आङो। माने जोंनियाव नेटआनो नांथारा, जिअ'नि जि प्रब्लेम आरो। भिडिअ आपल'ड होनो गोनांबाथाय आङो सम बिदि मेन लामाजा ओरैनो साइकेल सालाय आपल'ड होयो। फुङावनो होनो सानदोंमोन आं भिडिअखौ आपल'ड, ओमफ्रायो जि अखा हाबाय थाबाय दिनै सानसे। ओमफ्राय नै दा बोथोरा दसे मोजां जानायखाय ओंखाम जाखांनानै आबैमोननि जाफैबाय आरो आङो थाबाय ओइ दुब्लि ससेयाव नाङो दालाङाव, ओमफ्राय बेवहाय आपल'ड हैसिगोन आरो आबैलाहानि फिसाजोखौ लानानै। भिडिअ आपल'ड होनो थाखायबो आयु नेट नागिरथिंलायनांगौ आंनिया। मालायफोरनिया मालाय न'आव थानानै आपल'ड होबानो जायो। साइकेलजों फैनो नायदोंमोन आङो, ओमफ्राय थाबायनासो फैनांगौ जाबाय। साइकेलखौबो बाबाया साबि मारिनानै गालांदो। अबाव मारिनानै गालांखो साबिखौबो नागिरना मोनासै। बाबाखौ कल खालामबाबो मोनासै, ओमफ्राय बेलेगाव थांदो। फनखौनो रिसिभ खालामासै नालाय आं हरबाय थायासै, थाबायनानैनो थांगासिनो दा। जेबो ब्लगबो लाबोथारिखाय आं दिनै ओरैनो लामा थाबायलांनानैबाबो ब्लगखौनो मोनसे लानोसै होननानै लाबाय आरो। ओमफ्राय नै फैफाबाय आंसो भिडिअ आपल'ड होनो। दलङावसो नेट मोनथारो, मानोबा जोंनियाव नेट नाङाबा। आङो भिडिअखौ जि फुङावनो आपल'ड होनोबो सानबाय, लामायाव थांनानैसो हैयो नालाय हैनोसै र' लामायाव साइकेल सालायना। अखायानो अखा फुंनिफ्राय, ओमफ्राय अखा गारनायखौबो नेबाय, अखायाबो गारासै। दे बेलासेनो हैसिगोन होननानै थाबाय। ओमफ्राय दा फैबाय, ओमफ्राय आपल'ड होनो मोनफैबाय आरो जों इयाव जि साफाखा। ओमफ्राय इ दलङावबाथाय दा नेटआ बेसेबा नांखागोन आरो स्पिडनो, बेसेबा थाबनो जायो। ओमफ्राय दलङाव थानानै दसे नेनोसै। बे दलङावनो बांसिन भिडिअ आपल'ड होनो फैयो आङो। ओमफ्राय मेन लामायावबो साइकेल सालाय आपल'ड हैयो आरो एखेबारे न'आव नेट नाङिनि थाखायनो। नेटनिनो इमान प्रब्लेम। नै जि साफा जाना दंखायो दुब्लियाबो, ओमफ्राय ओरै दै जाजोबदो आरो। फुङावबो अखा हादोंमोन ना, एसे गोबाव हाखादो अखाया। दा गारनानै आरो स्रां जाबाय बोथोरा। आपल'ड जाखांबाथाय थांनोसै ओमफ्राय दा दसे नेथ'नोसै। दासो ओमफ्राय नै नुवाखै खोनालै 399ल' थांबाय एमबिया, ओमफ्राय आरो दंबावो 646नि माला जोबगोन। थेवबा बेयाव दसेनो मार फट जायो आरो। भिडिअखौ आपल'ड होखांबाय आङो, दायो 4टासोआव पाब्लिक खालामनानै होनोसै। ओमफ्राय दा दसे थानानै मैगं खानो फैगोन र'। नैयाव मेथ'खा बिबार आं जानो गोथावथार मोनो, बेवहाय खानानै लांफागोन। ओमफ्राय न'नि माइ गायग्रा हायाबो बेनो जोंहानिया, ओजासो आरो एसे गोजान जायो, दैज्लाङावबो थांलाय फैलाय खस्थ' जायो आरो। ओमफ्राय आरो ओंखाम लाबनाय साहा लाबनाय साइकेलफोरजोंसो फैनांगौ जायो। दायो एसे खालांनोसै, ओमफ्राय मैगंखौ दा इसानो थांना दसे थाहैथ'नोसै। फैफिनबाय आरो जोङो मैगं खानो। मेथ'खा बिबार बोरोबायनो सासेया, बे खायानो मालाय न'नि गोजा आरो इसोरो। जोंहा आबौनि फिसाजो। आं सानै जाजोबो नामा ओमफ्राय बियो बोरियावसो थाना नायबाय थागोननो। जों सानैबो खानोसै ओमफ्राय ना। हय बायदेव आयौ मबाइलफोरखौ दैयाव गजानोबो गियोहाय। नै हाबबाय जोङो। ओइ जोंहानिया नेट होना दोननाया, इयो जोंहानि खोथिया दाखालि फोदोंमोन आरो। हाबबाय जों दैयाव। हायना मुलि ना मा होनदो? माने लामा खिथाना बोरै होनदो? फानसौ गोरलै जासोदो खोना दा। फानसौथ' बाजाथ'वाखै आरो मासेबो।
माने मालाय फुङावसो जि साफा साफा बारसोयो आरो थमसोयो मेथ'खा बिबारा ओमफ्राय दा बेलासिबांनिबो स्ट'रि दं आरो मालाय फुङाव बारनायनि आगोल खोन्थासोदोंमोन जोंनो आबौमोना आबैमोना थांसैना फानस' अरजायासैना हो गैया अरजायाखै मासेबो गैया अरखाया जोंखौ गिखायो होनलाय जों गिया नालाय इयो गियो फानसौ ओमफ्राय आं गिया आरो अरबाबो बेनिफ्रायनो माने माइ गायबाबो जि फैफाबाय थायो आलिफोराव दामले दुमले जनानै थायोमोन ओमफ्राय आगोलो फानस' अरबाथाय गाबोमोन आरो मार गिनानै ओमफ्राय बिदिनो फख्रियाव बाजानाया ओमफ्राय अरजा ओमफ्राय अरजा दा गिला आरो ओमफ्राय न'नि माइखौ खेबसे नायलांनांगौमोन जोंहानिखौ नायलाथ' मोनाबाय अबयस्से नोंनि बारा जोंहानाव माइ गायनो फैगोन ना फैया फाला फैगोन दे फैखायोआनो दस' थांनाय बोसोराव जि हिट जाखादोंमोन ना जोंनिया माइ गायनायनि दिन सफैलायबाय जाबाय जों खाखांबाय थांनोसै दा आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गासैनिसिमबो थेंक इउ सो माच